बोसोक भोट लेभेल भित्तिक बो जायगाखौ बो बसंनि चिनि बर'रावनि सत्रम 5460 12340 आमबासा कन्स्टिट्युएन्सिनि जत आमसाइनि नट यिनो जों तिनरो बुट कमिटिनि माने अरा आसुकजाखा माने बुट लेभेलनि कमिटि खालायनायनि बागै जों अरा आसुखा एकाय अम बिलाइखिनो जों तिनि खाथुं खाजाखाय अरा गोबां मा आमसाइनि बरनो फाइमानजा फैका एकाय अरा तिनि बुट कमिटि ओ जे फाइ जों अबजार्भार दायित्व रिजाखा आबान बिसिंग तंगो चिनि बरम गोनां जे जयचुं हालाम एकाय चिनि बरम गोनां जीवन जय रियां एकाय चिनि देखा कलय एकाय चिनि सबसे बरम गोनां चिनि दले डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट चिनि बरम गोनां रतिश त्रिपुरा न खबै गोबां मा बरक चिनि बेबी कलय संग्र गोबां मा और अजमा मनजाखा ताइसिनर डिस्ट्रिक्टनि एंगाका इंकोनि प्रेसिडेंट ब्लक प्रेसिडेंट रक तंगो एका बरक जतन न तैनो सिंगर खाइमाखा ब्लाइकेनो माने ब्लाइकेनो सिं सक्सेसफुल हिनमानो ताम हिंकाय बरक तिनि खातुं खाजाखाय जतन बुबागरानि तैखांबाय बुसकांनि सबानो कुफ्लायंनानि बागै चिनि थिना चिनि हानो कायसा गाहाम खालायनानि बागै तिनि अर जों जतन मानजागमानि बागै ब्लाइकेनो जों तंखका एबं जों अबजार्भार हिसाबैबो आं ब्लाइकेनो तंखकानि खाखलाय 2023 तो जों बुसकां तिनि ना हाइकोर्ट नि कायसा ले इनको जों बारदिक माखा माने राय माखा बेंकाय जे बुसकां नभेम्बर नि बिसिंगो फर्स्ट वीक नि बिसिंगो न जों अर विलेज कमिटि निर्वाचन मा खालायसिनाय गभर्नमेन्ट खालायाफाना बाध्यता मा आंनाय बर मा खालायनाय बेका एसेम्बली नि जों रेडी न तंगो महाराष्ट्र साइनरिका जों तिब्रा मथा रेडी तंगो जों तिनि बो रेडी न तंगो इलेक्शन खानानि बागै बेका आबन बागै जों जतन थानसा तंगो एवं बुसकांगो गोबां मा जे उसिकांगो जे और जों करम सारानु काचिनि बरम गोनां रतिश त्रिपुरानि तैफांबाय बिनि तै दुरमाबाय बिनि साइतक माबाय गोबां मा बरक न भोटार्स न प्राय 500 कासाकासि भोटार्स ब विभिन्न दलनि बरनो कुबि फैका बेकाय जों खाख्लायाव आम्बासावनिबो गोबां मा बरक चिनि और पार्टीआव जয়েন खायनानि बागै ताबो साइतगै तंगो आबा निनि आईपीएफ निबो तंगो बीजेपी निबो तंगो सीपीएम निबो तंगो एवं इवेन चिनि थाने अमबो मेसेज तंगो बीजेपी नि कयेकजन एमएलए त्रिपुरा मथा जয়েন खालायनानि बागै ताबो जोंबो जुगाजुग खाय तंगो मियाबो चिनि कायसा बरम गोनां बाय हाये कायसा बीजेपी नि एमएलए मालाय फैका अमो चिनि थाने मेसेज तंगो काय ताते जों साइमानो जे 2023 त्रिपुरा मथा माने अरत हास्तेव क्षमताव फायनाय एवं जोंनो खोबलांनाय